अनप्रसार पारानै आं सोद्रि आं आगे BJP आं मुथा थांगा मुथाने आं आबा पारा मुरानि बरनो जिता तिये आं ता आरो BJP फाइटा पदो तिये रखा ताबक तुताला नों जे तिनी जयनिं खाया BJP नि र फायै नों बसक परिबात कयता बुटा तबै फायै नों तिनी BJP जयनिं खाया 30 बुटार 30 बुटार निनि पारानि बुं हलाय अनप्रसार पारा नों लाई पारानि चौधरी माने निनि पारा तुताल कय परिबात दं 14 परिबार दारा आं 7 परिबार तिफिगा 7 परिबार तुताल 30 बुटार 30 बुटार तो बेलाय हामबाय दं Advertisement खानि नाहा निया 13 तारिख खुसि मनि त्रिपुरा होननाय दंमोन बजे त्रिपुरा मथा साजायै BJP सिलेन्डार माने पुरा 12टा बाजि आं इरनि 28 मनो बंखल केन्द्रनि एकजन कैंडिडेट आं साइमाना बसिनि त्रिपुरा मथा द्रे करै किन्तु त्रिपुरा मथा साजायै बक BJP द्रे जॉइनिंग माने आं वांसो जे सारा त्रिपुरा द्रे एक दिन फाना बार करै त्रिपुरा मथा जॉइनिंग लामानि किन्तु जों नुबाय दङ BJP एक निउ जॉइनिंग एकटाबो खालामिया के BJP बक निजे निजेनो त्रिपुरा मथा ने बुमंग रगै जॉइनिंग खालाय दङ आं ओसिरे ताखौ खुसि मिलिनो सानाय जेबो जुदि एक बार फाना जुदि त्रिपुरा मथा मीटिंग जुदि अटेन्ड खालायजामु दहांके जुदि प्रमाण पुमांके आं तिनिनि बिसिङा त्रिपुरा मथा रिजानलि प्रस्तुत दङ आं बुने एकटा बुने चेलेंज जानाबा जुदि एक बार जुदि प्रुफ पुमांके जे त्रिपुरा मथा द्रे बो मीटिंग थांजाक त्रिपुरा मथा खालायजाक प्रमाण पुमांके